रां खामायफैयो आंनि आंखालखौ सुफुंनो। आं दिनै हिनजाव मानसि, आंखालनि जोबनो गैया फिसा फिसौ। खुलुमबाय लोगोफोर, आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेलाव फिन खनसे आरो बरायहरलायबाय लोगोफोर। फेसबुकाव मोनसे भिडिअ नुदां लोगोफोर, फिसानो ससेल', बेखौनो होनो सानदां लोगोफोर। मा होनदों मिथिगौ? आंनि आंखालखौ सोर बुजिनो ना लोगोफोर? आंनि आंखालखौ सोर बुजिनो? आंखालाथ' बेबायदि फिसाय गैयैफोरनाव, फिसाय गैयाबानो मथा मथि आंखालाथ' सुफुंनो हाखायाना, नंगौना नङा लोगोफोर? खिन्थु फिसाय गैयै हिनजावाथ' बेल' नङाना, आरो दङना दस्राफोरबो ना लोगोफोर। बिनि बुंनाया जाद्रायजोबाखै। हौवा गैयै न'खराथ' बेल' नङाना, सोरबा सोरबा मेरला दङ हौवा गैयै न'खर। अब्ला बिसोरलाय बोरैथो जादों? गामि सिंफ्रावबो दङ हौवा गैयै न'खरनि मानसि, बिसोरलाय बोरै जादों? बेहाल' आंखाला बारा नामा? दा मा बुंदों बे? फिसा फिसौ खरसनि थाखाय आं बेयाव फैनानै रां खामायफैयोनो। बेबा माहाय रां खामायो लोगोफोर? मा खालामनानै रां खामायो मिथिला ना। फिसा फिसौ खरसनि थाखाय बेयाव थांनानै रां खामायोनो। खोनासं लोगोफोर, नायलां। आं बेनिखायनो गेजेर गेजेर बेयाव फैनानै रां खामायफैयो आंनि आंखालखौ सुफुंनो। आं दिनै हिनजाव मानसि, आंखालनि जोबनो गैया। फिसा फिसौ खरसानि थाखाय रांनि गोनांथि जायो, बेफोरखौ सोर मिथिनो? आं बेनिखायनो गेजेर गेजेर बेयाव फैनानै रां खामायफैयो आंनि आंखालखौ सुफुंनो। आं दिनै हाबाय दा, बाव थांनानै रां खामायहैयोनो हौवा गैयै न'खरखाय। हौवा गैयै न'खरा गावल' जाबाय ना मा जाखो? दा रायजोफोरजों माबा मानसिफोरजों हमजानायखाय बे खोथाखौ बे बाहायबाय। हौवा गैयै न'खरा गावल' नामा? 101था हौवा गैयै न'खर दं। सोरबा हौवा थैजानाय, सोरबा हौवा खारजानाय, अनेक रोखोमनि हौवा गैयै न'खर दं। होमबा बिसोर बोरै जाखो? अब्ला बेहा बोरै बिदि रां माबा खरसानि थाखाय बेबायदि थाखा खामायनो बाव थांखो? दस्रा खामानि गैया नामा ना मा होनो लोगोफोर? रां खामायनो थाखाय मेरला खामानि दं आजिखालि। बेहा बाव थांनानैल' रां खामायबा जायो नामा ना मा होनो लोगोफोर? फोरमायहरदो कमेन्टआव। हौवा गैयाबा बेबायदि दाबसेयाव थांनानै रां खामायनाया मोजां ना न'आवनो फिसा फिसौजों थानानै खामला मुजिरा माबा मोनसे मावनानै जानाया मोजां? खोनाखाबाय दा लोगोफोर? हौवा गैयै न'खरखाय फिसा फिसौ खरसा थोयैनि थाखाय मालाबा मालाबा बाव फैनानै फैसा खामायफैयो आं होनदों। बेबा मा हिसाबै खामायो? ना मैगं फानहैयो ना मा फानहैयो? गावनि मा खालामनानै फैसा खामायहैयो बेखौथ' खिथायाखै। जायखिजाया बे खोथाखौ बुंदों आरोखि, बे हौवा गैयै हिसाबै फिसा फिसौ खरसनि थाखाय आं बेयाव फैनानै रां खामायफैयो होननानै बुंदों। मोजाङै मोजां खामायदोंबाथ' जेबो नङा लोगोफोर, नामा? खिन्थु बे दानि भाइरेल जालाबायनाय मा जालाबायनाय बायदि खालामनानै रां खामायदोंबाथ' मोजां नङाना। बेथ' उन जोलैनि थाखाय लासिं सिं ना, नंगौना नङा? बेखिनियानो लोगोफोर, बाय।